आंनि थाखाय बिदि थिखानाय समानो गैया माने माबा मोनसे माबा सर्स नुबोयोबा बा माबा मोनसे जाखांफैयोबा बेखौ लिरनांगोन सानोब्ला आं जखन थखन लिरनो हायो आरो माने लिरनांगौ जायो आरोखि लिरो माने अफिसावबाबो माने खायदा खालामनानै आङो ओरै फांथेनानैबाबो मोननैसो सिरिखौ ओरै लिरनानै लायो आरोखि बेखौ आं दा न'आव थांनानै फुरा लिरहैगोन बिदि आरोखि माने समा बांसिन आं हरखौनो फसायो आरोखि मालायफोर जाखांनानै उन्दुबाय बे समाव आं बांसिन सायख'यो आरोखि जेखि लिरा आं बे हर समखौ फ्राय 11टानिफ्राय 1:30 2टासिमखौ आङो बाहायो आरोखि बे समखौ जोंनासो खुसि होनबा जोंनि गौथुमा एकदम माने बिराद खुसि मोनबाय आरो गौथुमनि सेक्रेटारि जानानै थानाय गोदानैसो बावैसो जादों बिराद मोजां मोनबाय न'खरनि बोरायनि अननाय गासैनिबो माने बाहाय बिहोमा दं आरो बयनिबो हेफाजाबजोंसो आवगायनो हायो दा जों बिराद मोजां मोनबाय ओंखायनो बरायबाय गथ' थुनलाइ आरो गुबुन आयदा बेफोरनि गेजेराव माबायदि फारागथिखौ मोननाय जेरै लिरनाया फारागथियाथ' सर्सफ्रा एखेयानो अब्लाबो गथ' थुनलाइयाव एसे खोथाफोरा माने गुरै थोंजों बा बिदिनो सैथोआरिखौ एसे थोंजोङै नोजोर होसिननाय जायो गेदेरफोरनि थुनलाइयाव बा साधारन थुनलाइयाव जेरैबादि खेंख्रा खेंख्रि बाहायनानै बा इनडाइरेक्ट खोथा बाहायनानै जेरै फोरमायो बिनि सोलाय गथ'फोरनि थुनलाइ सोरजिनायाव गुरैयै बा सैथोयै बा माबा मोनसे पजिटिभ दाजाबथायारि मेसेज होनो नाजानाय बांसिन जायो आरो नोंथाङा बेफोरबायदि बैसोआव जिहेतु बे बान्थाखौ दिनै मोननो हादों बे नोंथांनि जाफुंनायाव सोर सोरखौ मदद दं होननानै सानो बे बिथिङाव आङो गिबियावनो गेदेमा थुनलाइगिरिफोरखौ आं गिबियै मान बावगोन बिनि बादै न'खरनि गासै हेफाजाबगिरिफोर आंनि बोराइ बिदिनो थुनलाइगिरिफोर थैनानै थांनाय जोंनि सोरगोआरि मानगोनां ब्रजेन्द्र सार बिनिफ्राय आइजो हिसाबै आं गिबियावनो लोगो मोनदों आब' अनजु जायखौ जों अनजु होननानै गाबज्रियो अनजुलि बसुमतारी बिथांनि बिजाबखौ नुनानैनो जोङो स्कुल लाइफआवनो माने फरायसा समावनो जोङो लिरनो बिराद माने थुलुंगा मोनदोंमोन आरोखि बे खोथाखौ रायखांनांगोन बेफोरबायदिनो गोबां गोजाम थुनलाइगिरिफोरनि बिजाबफोरखौ नुनानै गोदोनि गोजाम आइजोफोरनि लिरबिदांफोरखौ नुनानै जोंबो आइजो हिसाबै लिरनो गोसो जायो आरो बेफोरबायदि बान्था मोनगोनखौ नोंथाङा सिगाङावनो हमनो हाखादोंमोन नामा बान्था मोननो आंनि थाखाय माने आंहा माने सोरबा बादियाबो मोननो हायोबा आंनि लिरनायाबो मालाबाफोर सानसे सायख'जागोन खोमा नंस्लुंनाय मोनसे गोसोआव दंबाय थाखायोमोन आरोखि मालायफोर माने जाय बादिया साहित्य एकाडेमि बान्था मोनलांबाय बिसोरबादिनि लिरबिदांफोरखौ नायनानै बा बिजाबफोरखौ नायनानै जोंनाबो मालाबाफोर मोनफ्लांबायनो हागौ नामा बे साननाया दंबाय थायोमोन आरोखि जा हक गोजोनबाय दिनै माबा मोनसे नुनानै बिजिरगिरिफ्रा आंखौ बे बान्थानि थाखाय जग्यता हिसाबै साननानै सायख'बाय बिनि थाखाय गासै थुनलाइगिरिनिसिमबो आंनि साबायखर बावनायखौ आं फोरमायो गथ' थुनलाइ हिसाबै गांबेसे जाखो बिजाब महरै ओरैनो खन्थाइ बिजाबा गांब्रैथ' गथ' थुनलाइया गांनै आरो ओरैनो खन्थाइ बिजाब गांब्रै मुथथे दा पाब्लिस जानाय बिजाबा बेखिनि नोंथाङा मा खामानि मावो आथिखालाव आङो जिउ राहा हिसाबै गभर्नमेन्ट साख्रि मावो डिस्ट्रिक्ट कनजुमार डिसपुट्स रेड्रेसेल कमिसन क'क्राझाराव आदसा
उन जोलैफोरखौ आङो बिसेसकै दानि फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गोबां बिजाब फरायजानो लुगैयो बा लिरनायावबो लिरा नङा लिरो अब्लाबो बिजाब फरायनाय फारसे एसे उन जानानै थानाय बायदि मोनदाङो गुबुननि बिजाबफोरखौबो फरायनांगौ बेखौनो आं बांसिन माने फरायजानो लुगैयो आरोखि हास्थायो आइजोफोराबो ग्रुप ग्रुप लिरबोथों जोंहा दासान्दि बुंनाय बायदि जायो मोनसे जोंहा आइजो गौथुम दङ बर' आइजो लिरगिरि गौथुम होननाय बुंनो थाङोबा बर' आइजो लिरगिरि गौथुमा बे खेथ्रआव बे बिथिङाव एसे हेफाजाब होदों होननानै आं सानो जिहेथु आइजोफोरा लिरनायाव एसे गोसो होनायसो नुसिनदों आङो आरोबाव गोसो होबावनो थाखाय आङो आंनि गोसोनिफ्राय खावलायनाय फोरमायो राव गुबुन रावारि थुनलाइ माने हिन्दीनिफ्राय आं बे बाल साहित्यखौ द्वितीय खन्ड पार्ट 2 खौ आङो हिन्दीनिफ्राय बर'आव राव सोलायनानै हरबाय साहित्य एकाडेमियाव बिनिफ्राय बे NBTनि जिथु गांनै बिजाब बियो गिबिथारा इंलिसमोन बिनिफ्राय आङो राव दानस्लायनाया एसामिसनिफ्राय दानस्लायदों बर'आव फैबाय थानाय समाव बे थुनलाइ सोरजिखौ लानानै नोंथांनि मावनाया माबायदि जालांगोन मावनाया आंनि खाथियाव आंनि मोखाङाव जा बिबान गोग्लैयो आं बेफोरखौ मावलांनो थियारि आथिखालाव आं दा गौथुमावनो दङ बर' आइजो लिरगिरि गौथुमनि नेहाथारि जानानै दङ आफादगिरिया आब' अनजुलि बसुमतारी दा जों गौथुमखौ लानानै माने थुनलाइखौ सिबिलांनो नाजायो आरो मा मोनसे सोंलु बावलांदों जिहेतु नोंथाङा जिहेतु खन्थाइ लिरो माबायदि समखौ साबसिन मोनो खन्थाइ लिरनो थाखाय